हेलौ हेलौ लोगोफोर नै जोङो दायो दङ दैसायाव नै जोङो दायो दङ दैसायाव आरोना दसे थाथ'दों ओमफ्राय थांबावगोन जोङो नै ओरै साहा ओइ जों थांबावगोन ओरै हाजो हाजो स्राय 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 नायनो हागोन नै हाजोफ्रा बिथिं फट' खेबखावगासिनो दं आरोना बिथिं दै स्राय स्राय नै लोगोफोर बरियानो नायनो हागोन खावगासिनो दं नेसफ्रा खेबख्लायगासिनो वा आसोलाव दै सुपार दुपार नुदों जायगाया लोगोफोर नायनो हागोन ओइ खर' सुगारनानै आं लोगोफोर नै जायगाया वा ओरैजाय मोनफैबाय नै हागोन नोंथांमोनानो जायगाफोरखौ जों होलांसै आरोना आवगायलांसै इथिं नै मोनफैबाय जोङो औ लोगोफोर नै जोङो दायो दैयाव दै वाव जै लोगोफोर नै हाजोआ वाव ओइ नै लोगोफोर नै जों हाजो बेरायनाया दामाखा होखावगासिनो दंथारो आरो साहा थांफिनलायनोसै नै जों केमेरासो हमनो ना मासो हमनो जागासिनो wow so looking like a cat ini जादों लामाफ्रा wow itu ओंखारलो yuk Ashman kok untel lain foto untel लोगोफोरनि जों एकदम बाराय मैदेर बारि माबा बारि जंगल बारियावसो दंफैयो आरोना नै बे अन्थाइ गिदिराव गाखोनो जुजिगोन आरोना जों दायो बे अन्थायाव हागोन हाया गाखोनायनो लोगोफोर अन्थायाव गाखोगोन आरोना हेलौ गाइस नै जोङो दायो दंफैयो बेसेबा अन्थाइ गिदिर दाव नायनो हागोन नै अन्थाइया वाव बेयाव गाखोनो जुजिगोन नंला हायासै लोगोफोर लोगोफोर जोङो दायो थांफिनसिगोन आरोना लोगोफोर थांफिनसै जों बाय बाय लोगो मोनगोन उनाव